IPFT पार्टी नि स्टेटहुड रिमांड डे पालायनायनि रगै 23 तारिख आगस्ट आगरतलाव फाइनायनि न ककपिरि तंमा जरावनो कुबुनि बदल याकारै IPFT बदल दाबरक बानारम फमेन मांफ्रि करं जा कासै तंमा हाय गंडा तैसा बिसि नि शिवराम तिला आमचायो 20 नुखुंनि 42 भोटार तिप्रामथा पार्टी याकारै IPFT नि बाना रम फाइका तिनि बर्न लाम सगैनि हारका गंडा तैसा तिप्रामथा पार्टी नि तांक्रा आदंर IPFT long live, long live, long live. IPFT long live, long live, long live. IPFT long live, IPFT long live, IPFT long live. Bung Bachchan, gay jeng oka Tibra Muthani, gay Gonda to Shabisini leader, gay Tibra Muthata emne party ko chaya emne harayo, gay je jinis ko bonga harai, bok ya tujuan mana kya chaya kalayo. Gay omni log ang sakai ba ana chai man bo ya omni bai chung bong no ya kare pum chung jang chhinai nei jang kai kai no jala jai chhinai nei jang ni borok IPFT ni borok biat onek gam khayo kam kai ja ya omni bai chung saleka chini kumi bai gay kumi moni ko bai sale man pore chung sabai phai mala phai ka mia phai dekha ya omni pore chung je tak 23 August odia hamja bai पार्टी ना हम जाए चुं फाइया आइडिया IPFT संगठन खाइनानै बाय खाबाय खुबाय लामसबो बंनोबो आं कयो जरंनो जिनि सात प्रेम नबो कयो इंगाय तारपरिया जुनबो किया जे फाइनानै हयतेके नायमुं सुमुं दामखे जे कुनु जिनि ककालैनो ते कोकचा पुंसाबाय इंगाय तारपरिया जिनो जाने जे लाम तय अमनो बाय किया बेस्ताबो खाइरो दे अनबो कन्डिशन बार आं सिगलाइरो जा gay ani ko ta chhatne nego gay tarpor ai kyama sa muthanai saikano nai ani ko lai asunong ebong hambai sini press media and print media rokno sini tinini sini Gonda Tesa divisional party office kaisa joining ya sobangman joining program mani oro sini ya program phai manja baja sini Gonda Sora bisi ni Gonda Sora bisi khobjak nai sini Shivram Tilani oro sini 20 poribar ni 40 voter tini haina hai sini botol box samil longfaika bongno ব্যক্তিগত তরফ থেকে এবং ডিভিশন পক্ষ থেকে বনো খাকা হামবা ইয়াপারো অবহাইকেনো যিনি সব সময় ন যে যিনি রশিয়াবাড়ি তো গঙ্গানগর যে কোনো জায়গাও যিনি ডেলি না যিনি জয়নিং তো অবত जों কোনো কুবুনি বদল হাইকে जों এই জায়গা কোনো निजेनि दलनो निजे जयनिं लागाय ससियेल मिडियाराव सारक माने अबहायके जों खाया जेनुइन चिनि जों प्रत्येक बारनो चिनि जयनिं दङ नाव ससियेल मिडियानि बिसिंते एबं निउसनि बिसिंते जारा कभारेज केनेरा बक्स खाइमानो किन्तु जों किछु नुकजागो जे दाबो जोनो सुरंगै बा चिनि बमनो नायखरै जोनो पाब्लिकनो हयरानि खायानो बागै बा पाब्लिकनि माने माइलेज लानानै बागै पाब्लिकनो सापर्टा लानानै बागै किछु जागागो कुबुनि दलरक जे निजेनि दल निजेनि दलनि बरकनो निजेनो जयनिं नागै अबहायके ससियेल मिडियाराव जों अमा खायमान दं नुइ दं भाइराल खायमान दं नुइ दं गाजे जों तो अबहाय खाया जिनि अर जों गुबैबाय जों सामुं खायो जारा फाइनाराव जत जिनि अर जों सब समयनो प्रग्रामनि बिसिंते बनो लामसगो नाव थाङै जासाय लामानो जारा जदि ओ जागागो जारा रिपोर्टारक फाया पानो नुइ दं आंनाव थाङो ओ जागा थांनाव जासाय लामो गाजे अब IPFT गुबैबाय सामुं खायमानि बङैनो दिनि जों जिनि बदल रायमा बिलियो जिनि अर MLA करै MDC करै हेपानो जिनि अर जिनि बदल जों गुबैबाय सामुं खायमानि बङैनो जों तिब्रा सारंनि बङै जों सामुं खायमानि बङैनो दिनि बदल जिनि लगेरै दं बसकानि दिनबो लगेरनाय खाख्लायो गोबांमा बर' कक सालायजोब दङ अबनि बङैनो खाना जिनि 23 आगस्ट जिनि प्रत्येक बছरनो जों स्टेटहुड डिमान्ड डे हियो जों पालायो तिब्रालेण्ड स्टेटहुड डिमान्ड डे हियो ओ सालनो जों सेलिब्रेशन खायानो बङैनो बा ओ सालाव जों जन जमाय रुंनानै बङैनो जों आगरतला थाङि दङ आंका खाना बावबो ओ जागायाव थांनाय हिनै दिनै फायै बक जिनि बादै बिसोर फायै लगेर फायका एबं बदलबो बक जयनिं खायबायका अबन बागै जारा दिनै फाय मानजाक फायनाय जिनि प्रेस मिडिया रावनोबो